All Arunachal Pradesh ni Bodo Welfare Society ni banjaniyaw Arunachal Raijao thanai khamani mawnai फरायनाय हारिमुनि जेंना लोगोसे बे रायजोआवनो संसार जानाय बर'फोरखौ लानानै गुवारै सावरायनाय हाबाफारिया दिनै मेहेरगोनाङै जोबनानै थांबाय। मख'जाथावदि अरुणाचल प्रदेशनि बर' समाज दानाय सोलोंथाइ हारिमु बायदि बायदि जेंनानि सायाव जर'खा सावराय मेलाव दिनै अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्त्रि पेमा खांडू बिथाङाबो गाहाय आलासि महरै बाहागो लायो। लोगोसे अरुणाचल प्रदेशनि मन्त्रि एमएलए आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद स्वर्गियारी बिथांमोनाबो जर'खायै बाहागो लायो। दिनैनि बे हाबाफारियावनो अरुणाचलनि गिबि मन्त्रि बिथाङा फोरमायोदि बर' समाज आरो अरुणाचलनि सुबुंनि गेजेरावदि बेबायदि जों गिबि खेब फोनांजाब राहा हाबाफारि लादों बियो जोबोद बाख्नायथाव हाबाफारि आरो अरुणाचल सीमा आरो आसाम सीमानि बर' सुबुंफोरजोंबो गोरोबलायनायनि मोनसे हाबाफारि लानांगोन होनना फोरमायो। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो गुबुन फारसेथिं बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो फोरमायबावोदि बड'लेण्ड आरो बिकेडब्लिउएसनि बायजोआव थानाय बर'फ्रा जाहाथे जेबो जेंनायाव गोग्लैया बेखौ साननानैसो खामानि मावनांगोन होनना खावलायो आरो हाबाफारिया बेबायदिनो दिनै मेहेरगोनाङै जोबलाङो। पहले तो अपना बोडो समाज को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ कि ये फर्स्ट टाइम हमारा अरुणाचल प्रदेश में अपना बोडो समाज के साथ में जो इंटरेक्शन मीट जो रखा है और हमारा जो बीटीआर के हमारा जो चीफ सीएम साहब भी यहाँ पे आके शामिल हुआ है। तो सदियों से ही हमारा अरुणाचल प्रदेश जो उस जमाने से जो असम में जो रह रहा था तो सदियों से ही हम लोग का बोडो और अरुणाचली हम लोग एक साथ ही आगे हम लोग बढ़ा है। और अरुणाचल और असम में जो बाउंड्री है उसमें भी मैक्सिमम हमारे बोडो ट्राइब्स के लोग बैठे हुए हैं। तो बाय एंड लार्ज अभी अरुणाचल असम का बॉर्डर तो सोल्व हो गया मगर आगे का जो जर्नी भी है ताकि दोनों समाज हमारे अरुणाचली का जो समाज है और असम के जो समाज है खास करके बोडो उसका बीच में रिश्ता बनाने के लिए तो ये एक पहल फर्स्ट इनिशिएटिव जो शुरुआत हुआ है हमारा अरुणाचल बोडो वेलफेयर सोसाइटी और अपना असम के हमारा बोडो साहित्य सभा और इंक्लूडिंग अपना बीटीआर गवर्नमेंट ने भी साथ देते हुए तो ये बहुत अच्छा इनिशिएटिव है। तो इसको हम लोग ग्रास रूट लेवल में भी हम लोगों को लेके जाना है। ग्रास रूट लेवल में हमारा बोडो समाज के साथ में अरुणाचल के जितने भी जो ट्राइब्स है उन लोगों के बीच में भी अच्छे से इंटरेक्शन हो ताकि लॉन्ग टर्म में कुछ इस तरह से अनफॉर्चुनेट लॉ एंड ऑर्डर भी ना हो और सब लोग ऐसे टीम हिसाब से अपना एरिया को डेवलपमेंट में भी एक दूसरे को सहयोग करेंगे। तो इट वॉज ए वेरी सक्सेसफुल प्रोग्राम। मैं सभी को अपना और सभी कॉम्प्लीमेंट्स देता हूँ। अरुणाचलनि इटानगराव थानाय जोंनि जे बड' ससाइटि बेवहाय बर' साहित्य सभा एबसु गहपुरनि गासैबो लोगो नांनानै अरुणाचलनि बर'फोरनि बायदिसिना इस्युसफोरखौ लानानै दिनै मोनसे हाबाफारि लादों आरो बेवहाय अरुणाचलनि चिफ मिनिस्टार पेमा खांडू बिथांखौबो हांख्रायनाय जादोंमोन आरो बिथाङा दिनै बाहागो लाफैदों आरो गुबैयै बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय आरो एबा बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि बाहेरायाव थानाय जिखिनि बर' फिसाफोर बिथांमोननि रायजो जानायाव जाहाथे खुनु रोखोमनि जेंना जाया आरो बिथांमोना बर' नेशनेलिज्मजों बर' जातीयताबादजों बर'नि मेन स्ट्रिमजों अराय सम माने गोख्रोङै थाबाय थानो हायो बेखौनो थांखि लानानै बे प्रग्रामाव आंबो बाहागो लाफैदों आरो दिनैनि उनाव आङो सानो जे अरुणाचलनि बर' फिसाफोरनि जायखिजाया जेंना जायोब्ला बिथाङा सीएमआ जेरैबायदि खोथा होलांदों बेबायदिनो बिथाङा गासैखौबो अनसायगोन आरो जोथोन लागोन आरो बिसेस भाबे इटानगराव मोनसे बड' कालचारेल सेन्टार गायसननायनि बाथ्रा साननाय जादों मानोना जोंनि गोबां सुबुं बेवहाय थानायजों लोगोसे जोंनि राव हारिमुखौ गुबुन सुबुंफ्राबो मिथिनांगौ दा बिनिनो थांखि लानानै जोङो बेवहाय दिनै फैदों। दिनैनि प्रग्रामा जोबोद साक्सेस जाबाय होननानै आं सानो आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनाय आरो मोनसे गेरेमसा हारि दानाय बेवहाय जोङो आगानसे आवगायलांबावनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। फैबाय थानाय समाव जाहाथे बे ओनसोलाव थानाय बायदिसिना खामानि मावनो बेफार फालांगि खालामनो फैनाय बर' जोंनि जिखिनि सुबुंफोर दङ मोजाङैनो थायो आरो आगोलाव जालांनाय माखासे थासारिफोरखौ लानानै एखमबा एसे गाज्रि मोनलायनाय जायो नाथाय नैबे समाव जाहाथे जोंनि फारसेनिफ्रायबो जों मोजाङै थायो आरो बिथांमोनाबो जोंखौ मोजाङै अनसायो मानोना जोंनि जि बर्डार बड'लेण्डनि बर्डारा गहपुर सिमलागुरिसिम फैनाय लोगो लोगोनो गोलाव मोनसे एरिया जोङो अरुणाचल आरो बड'लेण्ड जोङो बे ओनसोलाव जोङो थागोन दा बे हिसाबै बिथांमोनजों मोजां सोमोन्दो लाखिनानै बिथांमोननिफ्राय नांगौ समाव मदद लानाय बायदिसिनाफोरखौ जों अराय सम जों लानो हानांगोन आरो बेखौनो
आङो थांखि लादों आरो दिनैनि प्रग्रामाव बाहागो लानाय अरुणाचलनि दाब दाब जायगानिफ्राय फैनाय आरो खाथिनि जोंहा बिश्वनाथ जिल्लानि गहपुर आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय बयबो रायजो राजाखौ